खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव माखासे रादाब लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि रादाब फरायनायखौ मोजां मोनगोन। दिनैनि गिबि रादाबावनो दङ इएम बिबाननिफ्राय बोख्लायजानाय रेवरेवा नार्जारिया निमाहा बिफिनबाय। रेवरेवा नार्जारिया बिटिसिनि दारिमिन आरो फालांगि बिफान, आयेनारि बिथोन बिगियान बिफाननिबो सासे मावफुं सोद्रोमामोन। बिथाङा बावैसो सिगां इउपिपिएलनि हेंथायै मोनसे सुबुं गौमायाव दान्थे-बिदान्थे गोनां बिबुंथि होदोंमोन। सेरफांगुरि मुंनि जायगायाव बिजेपिनि जयनिं हाबाफारियाव बाहागो लानानै रेवरेवा नार्जारिया प्रमद बर'खौ गोख्रों रावजों सोंखारिनानै बुंदों दि प्रमद बर'हा जेबो फालांगि गैया, बिथाङा गावनो जेबो मावाखै आरो इएमफोरनि थाखायबो खामानि मावा होननानै बुंदोंमोन आरो बेनि फिथाइ महरै बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि इएम रेवरेवा नार्जारिया इएमनि मासिखौ खोमाना लानांदोंमोन। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला इएम बिबाननिफ्राय बोख्लायजानाय रेवरेवा नार्जारिया मैया मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै गावनि गोरोन्थिखौ सिमान लाजोबदोंमोन आरो प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारनि हेंथायै बाथ्रा बुंनायनि सायाव निमाहा बिनायखौ जों समाज बिजोंनि गेजेरजों नुनो मोननाय जादों। लोगोसे इयुनाव फैबाय थानाय समाव गोरोबफिनलायना जौगाथायनि खामानि मावलांगोन होननायखौबो जों नुनो मोननाय जादों। नैथि खौराङावनो दङ मदिआ महाराष्ट्रआव 76,000 कौटि रां बाहायनानै बाधवन जाहाज गाथोननि अन्थाइ खाम्फा गायसनदों। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ महाराष्ट्रनि भालघर जिल्लायाव भारतनि बयनिख्रुइबो देरसिन गोथौ दैनि रुंमा गाथोन बाधवननि अन्थाइ खाम्फा गायसनदों। 76,000 कौटि रांनि बे रुंमा गाथोननि थांखिया गिदिर कन्टेनार जाहाज आरो जोबोद गिदिर कार्ग' जाहाजफोरखौ आबुं खालामनानै भारतनि फालांगि आरो रांखान्थियारि जौगानायखौ बांहोनाय होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। दावहायारि आदबजों थानाय बाधवन रुंमा गाथोना गेजेर एसिया, रासिया आरो इउरपजों भारतनि फोनांजाबनायखौ बांहोगोन आरो जवाहरलाल नेहरू जाहाज गाथोनाव नारसिननायखौ रेहाय होगोन। बेयो महाराष्ट्रनि जिडिपिआव 1% बांसिन बिहोमा होगोन आरो 1.2 मिलियन थोंजों साख्रि आरो 10 मिलियन खेंस्लायै साख्रि सोरजिगोन होनना साननाय जादों। गाहाय मन्त्रि मदिआ बे मावथांखिखौ जोबोद जुनिया आरो भारतनि जौगानायनि थाखाय गोनांथार होनना बाख्नायदों, जाय महाराष्ट्रनि थाथायखौ दावगानायनि गोहो महरै रोखा खालामदों। थामथि खौराङावनो दङ फरायसा हस्टेलनि बाथरुमाव सिक्रेट केमेरा, 300निबो बांसिन भिडिअ रेकर्ड खालामदों। अन्ध्र प्रदेशनि गंसे इन्जिनियारिं कलेजाव मोनसे जिंगासिनो हानाय जाथाय जादों, जेराव मोनसे बाथरुमाव फरायसाफोरनि गोबां सोंखारिजाथाव भिडिअ फज'नाय मोननाय जादों। भिडिअफोरखौ मोनसे थाखुमानाय केमेरा बाहायनानै रेकर्ड खालामनाय जादोंमोन आरो फरायसाफोरनि गेजेराव गुवारै रागा जोंनाय आरो हेंथा दिन्थिफुंनाय सोमजिहोदोंमोन। पुलिसआ दायनिगिरि बिजयनि लेपटपखौ जब्द खालामो आरो 300निबो बांसिन दाय गोनां भिडिअ बोखांनो हायो। बिबानगिरिफोरा सन्देह खालामदों दि बे भिडिअफोरखौ मोनसे वेबसाइटआव फान्नो थाखाय रेकर्ड खालामनाय जादोंमोन। अन्ध्र प्रदेशनि गिबि मन्त्रि चन्द्राबाबु नायडुआ जाथायनि सायाव नायबिजिरनो बिथोन होदों आरो मावख'गिरिफोरखौ गोहोम खोख्लैनाय फरायसाफोरखौ लोगो हमनो आरो बिसोरनि रैखाथिखौ रोखा खालामनो थाखाय गोनांथार राहा लानो बिथोन होदों।